Hi guys, आं Jwnwm ब्लग इउटुब चेनेलफोरखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आं नोंथांमोननो मोनसे ब्लग लाना फैबावलायबाय गामाखालिनि बायदिनो। दिनैनि ब्लगा जाहैबाय जोंहा आं गामियाव लिसु जानो ओंखारदोंलायो। बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानलायबाय। नोंथांमोना अननानै जोबजासिम नायनानै होदो। लोगोसे सोरबाफोर गोदान लोगोफोर आंनि चेनेलखौ नुफ्लांबाय दंब्ला लोगो खालामनानै लादो। बिदिनो गोदान गोदान लकेसनाव नोंथांमोननो बिदिनो लाबोबाय थागोन। मिजिंथियो नोंथांमोनहाबो बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन। अब्लासो आंबो मोनसे लेभेलाव दावखोलांनो हागोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। हाय गाइस, মই Jwnwm ব্লগ ইউটিউব চেনেলৰ পৰা সবকে মই স্বাগতম জনালোঁ। আজি মই আপোনালোকক দেখাব বিচাৰিছোঁ প্ৰতিদিনাই মই বেলেগ বেলেগ লোকেশ্যনৰ পৰা আপোনালোকক ভিডিঅ' ব্লগ লৈ আহোঁ। আজিৰ ব্লগটো হ'ব আমাৰ জন্ম গাঁৱত আৰু কি এইটো জন্ম গাঁৱত আমি লিচু খাব গৈ আছোঁ। লিচু এতিয়াতো চব পকি গ'ল, সেইটো কাৰণে এতিয়াতো যাবই লাগিব, এতিয়া ছিজন হ'ল। সেইটো কাৰণে আপোনালোকক এইটোকে অলপমান শ্বেয়াৰ কৰিম বুলি অলপমান গাঁৱত লাগি ওলাই আহিলোঁ। লগত মোৰ ল'ৰাও আছে, ল'ৰা আৰু মই যাই আছোঁ লিচু খাবলৈ। এইটোকে মই আপোনালোকক শ্বেয়াৰ কৰিলোঁ। শেষলৈকে চাই যাব বুলি আশা কৰিছোঁ। থেংক ইউ। লিচু बिराद जाबाय नै, लिसु बिफां सिङावनो जिरायबाय जानाया होगासिनो दं। आइदै खोन्थाना हरनोसैलाय नै रायजोफोरनो जानो लुबैबाल' बहा मोनजानो। जों लिसुनि बागानाव दं नै मोनसे, लिसुनि बागानावनो बबाव मोनजानो। गोसो जायोब्ला जोङो गासिखौबो जाजोबनो हायो आरो बेबायदि। आइदै जागासिनो अयथासार बारा जामारदों। लिसु बिफां नोंसिनाव दंना गैया भाइफोर? जोंनाव हले नै मेरलाथार लिसुआ, जानो लुबैनाङा आरो। ओइ नायलै बिथिं फांसे बिथिं फांसे, ओइ बोरायसिना खिन्थु बैनोमोन आरो जों गोदो गाखोना जाग्राया। मन्दिरा बिराद मोजां जाखाबाय नोंना मालाय बाजै, नोंना मन्दिरा बिराद मोजां जाखाबाय होनदां। मन्दिरा होनदां, मन्दिराबो बिराद मोजां जाबाय होनदोंलै। देनांहाय बिल्डिं जायोबा आरो गोजौ खालामबावनो हाथों। चलगुरि नै बिथिंबो आरो फांसे दंबावो जाहैबाय। बेथ' गाज्लासो, बे माबासोबा गोरलैसोबा बेहा बारा बाब कि बुस्थु जाहैसै। बेलेग थायखादोंनाबो, बेथ' एसे फिसाबावसो। दै जिरि साम' खेंखेरि सान'नाय नोंसोर फिल्ड सार्भिसआवसो दङ दा? थांबाय मानसिया गारि गोदान कागज बायनायखौ लायाखै। बेयाव थांबाय। थाव लानोबा खिन्थु गासिबो डकुमेन्टसखौ लाबोनाया मोजां। जोंहा उदालगुरिनिफ्राय कनसिडार दङ। औ एसएसबिफ्राबो उदालगुरिनिफ्राय एसे माबायो। उदालगुरि एकदम इनफर्म खालामासो माबा गैयिनि थाखाय, आरसि गैयिनि थाखाय माने माबा खालामालासे हगारहरबाय आरो बिसोरखौ। सुइजारलेण्डआव दंफैयो नै जोङो, सुइजारलेण्डआव। सुइजारलेण्ड जि खोलो खोलो बारजों आयै हाबाब। सुइजारलेण्डनि माबा हावाखौथ' मिथिखागौ दा? जों अखा फ्रि फ्रिजों जि मोजां मोनखादोंलै सयथि।
बिदि फिसा फिसा अखा हाबा शिलंखौसो गोसोखांफ्लांलायो आं शिलंखौ ना बिदि फिसा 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 हाबाय थायो नालाय शिलंआ नायाबो माथो थैलाजोबना सेवलाजोबखानायसोनो